हेलौ लोगोफोर, welcome to my channel. नोंथांमोनखौ चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय। लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो नैबे मोनसे इजि केसनि सोमोन्दै खोन्थानो नागिरदों। आङो नोंथांमोननो इजि केस लोगोफोर, बेजों माने नै नायनोसै नोंथांमोना, नै एमाजन दङ, फ्लिपकार्ट दं, गिफ्ट कार्ड माबानानै इयाव खामायनो हायो आरोना। अपेन खालामसै आं दा। बेयाव मोनबायानो आरोना। आङो गोदो ट्रेडखौ माबाबाय। नै बेयाव 20 थाखा मोनगोन आङो। नै गिफ्ट कर्ड लानो हायो, नै बेखौ खुलिबाथाय आरोना। इनभिटेसन कर्ड इनभिटेसन कर्ड होन्दोंमोन ना, बे लोगोनि माबाखौ होनो खोन्थादों आंखौ। लोगोनि माबा जेनेबा आं नोंनिफ्राय डाउनलड खालामदोंमोन आरोना, नोंनि रेफारेल कर्डखौ होनो खोन्थादों। होमबाना आं फैसा मोनगौमोन आरोना लोगोफोर। बारा सेकेन्ड गैलामोन, 17 सेकेन्डल'मोन। Like us on Facebook, gift code. नै मोजां नायना ला लोगोफोर। एप्सखौ खुलिबायना नोंथाङा, खुलिनानै आगदाखैजा गोजौआव 20 नुदोंना, बेयाव थुदो लोगोफोर। गिफ्ट कर्डआव थुदो। नै how to get gift code, बेयाव थुदो। माबा फेसबुक नङाबा टेलिग्राम थुदो। ओमफ्राय स्क्रल खालामदो, बोखोबाय थादो, बोखोनानै नायबाय था, बोखो बोखो। नै बेयाव नुदोंना, नै task boost code, gift code देखायखायो। इयाव टाइम देखायखागोन। अनलि 8:17नि थाखायल' बियो। 1 मिनिटनि गेजेरावनो कपि खालाम माबानानै नैयाव नायनानै नैयाव बेयाव लिरना होदो। दा टाइमा थांग'बाय दहायनिनो, दा जाथ'ला इयो। बिदि आरो लोगोफोर, होनानै रिडिम दंना, रिडिमाव अपसनाव थुना होबानो जाबाय। गुरु ट्रेडनि नायखा फारि मेट्सखौ माबानो खोन्थादो। 140 मोनगोन इयावबो। नायखायावथ' 2110 मोनगोन आरो लोगोफोर। दै एक्सचेन्ज खालामनो हायो नि, एमाजन पे, फ्लिपकार्ट मोनो। नै फ्लिपकार्ट दङ, इउबार दं, एक्सचेन्ज खालामनो हायो आरोना। रिसार्ज खालामनो हायो। नै भिउ अल, मबाइल रिसार्ज खालामनो हायो लोगोफोर। जिअ'नि अपसन नुवाखै आङो, एयारटेलनि नुदों। गेमावथ' नै मोनलायबायानो लोगोफोर। नै अपेन खालामदो, 200 मोनबाय आं। नै लोगोफोर, इजिया जाहैबाय नैबे इजिफोर, बेफोरो इजि। नों हार्डनिखौ खालामबा नै हाइ पइन्ट दं, स्पेसियेल दं, इन प्रग्रेस, मा मा प्रग्रेस जानानै दं बेयाव देखायो। नै you open any task currently. आं दा जेबो कारेन्टलि आं दा जेबोखौनो टास्कखौनो माबाथ'वाखै, माने गोदानसो नालाय होननानै। सार्भेनि 29 मोनगोन, 10 लाखखौनो मोनगोन नोङो सार्भे बेयाव आरोना। फुल पिस सार्भिस बिदि आरो लोगोफोर। स्पेसियेलाव नै नोंथांमोना नै बेफोराव थुनानै नोंथांमोना बिसोरनि थिननाय बायदि मावलांबानो जाबाय। बेखौ डाउन इनस्टल खालामनांगोन नोङो। नैखौ नै कमप्लिट दा एप्लिकेसन। हन्डा सिबि 300 एफ, जुदि नोंथाङा बाइकखौ लाखागोनबासो खालामबानो जाबाय, नङाबा नोंनाव फन फैबाय थागोन लोगोफोर। साबमिट खालामगोन नोंनि नेम, नै email, phone number, submit and get your points. नङाबा नोंनाव फन हरबाय थागोन लोगोफोर, नों रेजिस्टार खालामना होबाथाय। बिदि गेलेयो लोगोफोर, इनभाइट खालामनो हायो नै बिदि आरोना लोगोफोर। वाट्सएप कपि लिंक खालामनोबो हायो, नै शेयार खालामनो हायो बिदि आरो लोगोफोर। टास्कआ नै आगसिखैजा बेफोरो टास्कआ बेनो। ओमफ्राय सेकेन्ड टुडे ना आइ नं। फेक्टरि दंना दुलानि। Make sure your version is the latest version. Latest version जाथारनांगोन लोगोफोर। नोंथांमोना आवगायनि माबा खोन्थानायबा जाया लोगोफोर। नोंथांमोना ओमफ्राय बुंहरगोन, सोरबा सोरबा बुंहरग्रा थायोना लोगोफोर, माथो जायासैनो। बिदि नङा, लेटेस्ट भार्जन जानांगोन। नैयाव थांनानै नोंथांमोना फरायनानै नाय लोगोफोर। बे फरायनाय लिरनाय मथे खालाम, होमबासो जागोन, नङाबा जानाय नङा लोगोफोर। नै रुल्सखौ फरायना लाग्रो, इसोरनि बुंनाय बायदि खालाम। रुल्सखौ फरायना लाग्रो, ओमफ्राय इसोरनि बुंनाय बायदि खालाम लोगोफोर। बेखौथ' आरामसे बुजिखायो बयबो। नोङो रिसार्च खालामनो हायोनि। आरो आर्न खालामनो हाबावो मर पइन्टस। फन नाम्बारा होदो, रिसार्च खालामदो। नै लोगोफोर, रिसार्च 50, आंना 12 रुपिस जानानै दं। माबाथ'वाखै आङो। जिअ'आबो दंजोबो, सब दंजोबो। नै बेयावनो नोङो उइद्र' खालामनाया बेनो लोगोफोर। नोंनि फन नाम्बारखौ होदो, होनानै ओमफ्राय टिकआव होना होदो, होमबानो जाबाय। ओमफ्राय बेयाव अपसन देखायखागोन, 50 रुपिस देखायदोंमोन नालाय। नै बेयाव बेसे 50आव बेसे जिबि मोनगोन नोङो, एमबि खै एमबि मोनगोन बा नों फैसाया बुरजा जाग्रोनो रिसार्ज सोना ला। ओमफ्राय बा आरो रिसार्ज सोनो बादोबा एमाजन गिफ्ट कार्ड ला, एमाजन पे गिफ्ट कार्ड ला, इउबाराव ला, फ्लिपकार्टआव ला, फरायना ला। नै इफोरखौ नै लोगोफोर, गोदानबासो जागोन दै लोगोफोर। नै new users only, please complete more task to get enough points. इखौ आंखौ इमान माबा होनखाबायना लोगोफोर। आंनाथ' जेबोआनो गैया, नै 12ल'सो। आंखौ आरो बारायनो खोन्थाबावदों। नै नोंथांमोनाबो जेसेबां हायो बारायबानो जाबाय। दे लोगोफोर, नोंथांमोना बोरै उइद्र' खालामो नोंथांमोननो खोन्थाखाबायानो आङो। नोंथांमोना नायनानै साबस्क्राइबबो खालामा, लाइकबो खालामा। नोंथांमोना नायनायजों लोगोसे लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। दे लोगोफोर, गाबोन लोगो मोनलायगोन लोगोफोर। बाय बाय।